बे समाव मोनसे गोजोनथावना बाथ्रा फोसावनो लानाय जादों। बे जाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय JSB एकाडेमि एबा जोहोलाव सोमला बसुमतारी एकाडेमि बर' मिडियाम मोनसे रेसिडेन्सियेल स्कुला गावसोरनि देग्लायनि 2021 मायथाइनि मुं थिसननाय अक्ट'खौ फोसावनानै होबाय। दा बेखिनियावनो गोबांथार माखासे मोजां गोनां बिथांमोनहा फोसावफादों। बेयाव दङ बेसेन नाङालासे मुं थिसननो लानो हानाय जागोन होनदों। बेनि गेजेराव थाखो 6 आरो थाखो 9 खौल' सायख'नानै होनाय जादों। बेनि अनगायैबो बेयाव माखासे सुबिदाफोर दङ। बेयाव गासै नार्सारिनिफ्राय जागायजेननानै थाखो 9 सिम मुं थिसननाया जागोन। बेनिफ्राय बिथांमोना फोसावबावदों मुं थिसननाया जागायगोन होनदों 15 फेब्रुआरिनिफ्राय 2021 बेनिफ्रायनो फारियै जालांगोन। बेनिफ्राय दङ मुं थिसननाय बिलाइ एबा एडमिसन फर्मखौ जायखिजाया समावनो थांनानै लायनो हानाय जागोन। अफिसियेल समाव खोन्दोखौ होसोनानै थांबानो मोनहैगोन। बेनिफ्राय बिथांमोना फोसावबावदों हस्टेलाव थाग्राफोरनि थाखाय फोरोंथायनि खाबु मोननाय जागोन एबा हस्टेलनि खाबु दङ। बेजों लोगोसे गासैबो थाखोनि फरायसानि फोरोंनाय आरो फरायनायाव फोरोंगिरिफोरा थाबाय थागोन होनदों। बेनिफ्राय आरोबाव बिथांमोना साबसिनै मिथिबावनो थाखाय नम्बर फोसावनानै होदों। गोरायुंनि नाम्बार 7020322755। बेनिफ्राय दङ नेहाथारिनि बिथांमोननि सामलाय आफादनिफ्राय 9365011952। दा बेनिफ्राय बिथांमोना फोसावबावदों थांनाय 2020 मायथाइनि स्टार मार्क्स मोननो हानाय बिथांमोननि सानै फरायसा बिथांमोना जादों रैसुमै ब्रह्म नम्बर 505 आउट अफ 600। बेनिफ्राय दङ जौखोन्दो 84.16%। बेनिफ्राय दङ एलिजा बसुमतारी नम्बर 500 जौखोन्दो 83.33%। दा बेनिफ्राय बिथांमोननि फरायसालिनि गुदि बिथं एड्रेसा जादों बड'सा नोगोर बांगालद' 5 पस्ट अफिस चिरां पस्ट अफिस रनसायथाम डिस्ट्रिक्ट चिरां बिटिआर। बेखिनि JSB एकाडेमि एबा जोहोलाव सोमला बसुमतारी एकाडेमि।